हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंसोरखौ दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबाय ओमफ्रायहाय नै लोगोफोर दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय आङो दहायो थास' बिथुरि खाना दोनदोंमोन ओमफ्राय दा आङो बेखौनो नाजों संनो नागिरदोंनो नै थास' बिथुरियाबो नै आङो बासिनानै लानोसै आरोना भिडिअआबो दिनै मोनायावसो लानाय जाबाय थास' बिथुरिखौ मोनायाव जागोन होनबाय नालाय आङो भिडिअखौ मोनायावबाबो लानाय जाबाय आरो सायखांबाय नै आङो लोगोफोर दा ओमफ्राय सुनानै लाहैग्रोनोसै सुनायखौथ' देखायबाय थानो हानाय नङा खोमसि आङो दंखलखौ लांथ'ला मबाइलखौ ओमफ्राय नै थास' जानो लुबैबाबो आखायानो गोसोम जाजोबो आरोना ओंखायनो खायसे खायसे मानसिफोरा थास' सायनो बायो आंबो बायानो एसे थेवब्लाबो उफाय गैया सायनांगौ जाबाय ओमफ्राय गोजा जाजोबबाय आरोना नै जोंनियाथ' दैया आरो ओरैबादि आइरन बुंनो नाङा सरनायखौसो माने बाहायनो हायो आरोना सरि दैखौ बाहायनो हाया बिदिबा आङो सुनानै लाग्रोनोसै सुनानै लाखांनायनि उनाव ना सायनानै लानोसै ओमफ्राय संबाय थानोसै आरोना नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय अननानै स्किप खालामनाङा आरोना दासान्दि माने भिउफ्रानो बिराद खारि जादों आरो सोर मानसिफोरा आंखौ नायनोसो बाखो ना माखो आंथ' मिथिला सुना लाहैनोसै नै दायो आङो नाखौ सायखांबाय नालाय बारियाव खोरदैखौ हानना दोनफैखानोसै बिराद थायदोंमोन आरो खोरदैया ओमफ्राय सिरि जोब्बाय मोननानै दा नै बि गोथाङाल'सै आरो बिखौनो होनोसै थेवबो साराय जाननानै लानोसै नै मैगंखौ सुखांबाय सुखांनानै दा ना एवफ्रामना लानोसै मालायनि थांगौ थास'खौ सायखांनानै सुना लाखांनायनि उनावहाय आङो दा ना एवनोसै नै न'नि फुख्रिनिनो आरो नाया दहाय सानावनो सारनानै दोन्दोंमोन बाबाया दा एवग्रोना लानोसै आं बेखौनो एग्लाय नायानो एसे मोनामग्रा जादों जोंहा हाब्रु जाजोबगोन सोना माने ओमफ्राय मोनामो आरो नाखौ नै हालदै संख्रि लगायनानै लानोसै दायो हालदै संख्रि लगायना लानोसै फाखम जाबाय फ्राय बायदिनो एवबाय Mà lại Linh nào thích hả bác? Mà lại cái bác chỉ có học nhanh lên. Puri bay nào làm này cái này pin đây này mà lại đổi flow nó rất là đúng không ạ? Iya gần này cái nào. Này mulai. Mulai bilini salang nggak sih? Mulai puri, sampai nih ladu, ladu lah ya. Ladu. Kalau itu, tawa, lấy tawa. Isi lu kerja beda satu lah ya. Opsi puri nih. Trắng vậy?
बारा गोथाव नङा बरिया सलिदो बेखौ दिनैसो लाबा 그거야. 마마 터시면 이게 나가죠. 응. 나를 그냥 이거 나 가지고. 나 문자 가지고 가거든. Kedaubayannya nih yang kaya nggak apa kemarin anu sih dia. Kedau kemana aja? Ya, hai pendapat teman-teman ya. Ini ladu. Kan biasanya. Punya mulai yang enggak gitu. ओंख्रिया भाजियाथ' मोनबाय ओमफ्राय आङो दा नै गथ'फ्रा मा खालामदो नायनो थांनि हे सोर मासे गाबसाव फुसाव गाबदो नोङो बा गावस्रिथारस' नानि दिनैहायनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय